खुलुमबाय रायजोफोर, आं मोनसे सल'बाथा लाबोदों आरोखि। थारमाने सेंग्रायैनो बोरायनाय आरोखि। इसेबां हिनजाव नागिरबाय, इसेबां माने हिनजाव रायलायबाय, थेवबो बेजों रावबो हिनजावानो रावबो लाया आरोखि। बिराद बिराद माने हिनजावफोरखौ नागिरबाय, बे बरायबाय, थेवबो रावबो हिनजावानो लाया आरोखि बेखौ। दाना सानसेखालि मा खालामबाय, सासे बोरायनाव फिसाजो दङ आरोखि। दा बे बोरायनि फिसाजोखौ ओरैबायदि सानसे लोगो हमनानै ओरैबायदि बुंबाय आरोखि, थारमाने नों जुदि आंजों हाबा जायोब्ला आङो सनानिबो दखान होयो, आरो आंनाव हायाबो 10 बिगा दं, मोसौ दं, मोसा दं, एखेबारे फुरा मा जानो मा लोंनो ओरैबायदि सम्पथि दं होननानै बुंबाय आरोखि। बियो ओरैबायदि थगायबाय बे बोरायनि फिसाजोखौ। तखननाखि बोरायनि फिसाजोआ सानबाय आरोखि, हाब बिदिब्लाथ' बिराद मोजांनि खोथा, आंहाबो जुदि न'खराव आफायाबो बोरायखाबाय, आरो जुदि आफाया बोरायनानै आंखौ हाबा होनो हायाब्ला बिराद दिगदार जागोन। दा जुदि नोंहा इसिबां जुदि धन सम्पथि दङब्ला बिराद मोजांनि खोथा, होमब्ला नों हाबा जामाराखैना ओरै होननानै बुंबाय आरोखि। आं हाबा जायाखै, नों जुदि लायोब्ला माने हाबाखौ आं नोंखौ लागोन आरोखि, ओरै होनबाय। तखननाखि बे बोरायनि फिसाजोआ बुंबाय, दे होमबालाय नों जुदि आंखौ लायोब्ला जोबोद मोजांनि खोथा, हामथारबाय, एकदम बिराद मोजांनि खोथा। नों जुदि एसेबां गिदिर सना दखान होलायनाय हा हु दङ, सम्पथि दङ, आरो नोंहा जुदि रावबो गैयाब्ला आं हाबाखौनो जानो राजि जानोसै जाबाय आरोखि। तखननाखि एखेबारे बे सेंग्राया मा बुंबाय, दे होमबालाय दिनै गाबोननि गेजेरावनो हाबाखौ जानांगौ होननानै बुंबाय, आरो हाबाखौ जानांगौ होनना बुंबाय। तखननाखि होमबालाय दे जाथोंसै, थौदो होमबालाय जोंनि आफाया हरोना हरा, आफानाव रायलायनांगोन होननानै माने बिफानाव रायलायनो थांबाय। आरो दाना बिफानाव सोंहैबाय, बिफाया बुंबाय, हाब नों अबेनि आरो नोंहा सोर सोर दं? तखननाखि बे सेंग्राया बुंबाय, आंहा रावबो गैला, आं सना दखान होयो, आंना हाबो 10 बिगासो दं, आरो सम्पथिफ्राथ' मेला दं, मोसौ मोसा दंजोबो आरोखि, ओरैबायदि होननानै बुंबाय आरोखि। तखननाखि बोराया बुंबाय, हाब आंबोथ' बोरायबाय, फिसाजोखौथ' आं हाबा होथारनांसिगौ, आं दाबायदियाव दिनै गाबोननो थैनानै थाङोब्ला आं फिसाजोखौ हाबा होनो हानाय नङा। दा बेखायनो जुदि नों लायोब्ला होमबालाय दे दिनैनि बिथोरावनो हाथासुनि खुरनोसै जाबाय आरोखि, हाथासुनि खुरनोसै दे होमबालाय, खुब मोजांनि बाथ्रा, होमब्ला हाथासुनिखौनो दिनै गाबोननो खालामनि ओरै होननानै रायलायबाय आरोखि। तखननाखि एखेबारे बे बोराया मा खालामबाय, रायजो राजाखौ लेंखांनानै गावनि फिसाजोखौ माने हाबा होथारनोसै आरो होथारनोसै। तखननाखि रायजो राजाबो बुंबाय, दे जुदि नोंसोर जुदि फसायलायोब्ला हाबाखौ होनो हागोन ओरै होननानै बुंबाय। तखननाखि सेंग्रायाथ' ओरै एखेबारे साला जेबो गैखाथारा, सना दखानबो होआ, हा हुबो गैया, मोसौ मोसाबो गैया, जेबो गैखाया, ओरैनो माने मालायनावसो माने हाबसोनानै थानाय मानसिसो बियो, ओरैबायदि आरोखि। तखननाखि मा खालामबावनो, उफायथ' गैला, थगायबाय जेला, नै बेनोसै मोनानि समाव माने हाथासुनि हाबा जाबाय आरोखि। हाबा जाबाय, हाबा जाखांनायनि उनाव दाना सेंग्राया मा बुंगारबाय, आङो न'आव लांथ'नाय नङा, बावनो थाथ'थों, बावनो दोननोसै जाबाय आरोखि। हाब मा होननाय जाखो, नोंहा जुदि इसिबां सना दखान दंलायोब्ला, धन सम्पथि दङबा नों दिनैनो लाना थांखानो हायोना ओरै होनना बुंबाय। अह' आं लांथ'वा, बावनो थाथ'थोंसै, आङो माने बोसोरसेखौ बावनो दोनगोन, बिनि उनावसो लांगोन, आंहा सना दखानाव खुब उसुबिदा जायो, आङो माने लासै लासै लांगोनसो जाबाय आरोखि। होमब्ला नायदो बेसेबां सोमब्र' होखो आरोखि, बेबायदि थगायनानै मानसिया हाबा खालामबाय आरोखि। नायदो बेबायदिबोसो सेंग्राफोर दङ आरोखि, बेबायदि थगायनानै हाबा लाग्राबो दं। बेबायदि सेंग्राफ्रा माखासे बेबायदि थगायनानै माने हाबा लानानै माने बिमा बिफानाव गालांग्राबो दं आरोखि। बेबायदिनो खुनु साननो हाया, बुजिनो हाया, ओरैनो हिनजाव मोनै थायाखै बेयो, हिनजाव मोनाखै बेयो। गोजोन्थों।